धुबुरीनि उदां बिजाथि सुकुर आलिया देहा फाहामसालियाव। धुबुरी लकसभा बियाबनि उदां बिजाथि आरो ससियेल मिडियायाव बयजोंबो सावरायजाग्रा सुकुर आलिया देहा फाहामसालियाव। बिस्तिबारखालि गवालपारानि फ्लरेन्स हस्पिटालाव एडमिट खालामदों सुकुर आलिखौ। मिथिनो हानाय बादिब्ला सुकुर आलिखौ थाबैनो अपारेशन खालामनो गोनां जानो हागौ। नाथाय मा बेरामनि थाखाय सुकुर आलिखौ हस्पिटालाव एडमिट खालामनो गोनां जाखो बेनि बागै दासिमबो मिथिनो हानाय जायाखै। अब्लाबो माखासे समनिफ्रायनो सुकुर आलिनि देहाया मोजां नङामोन। बबेखानि बावैसो बारग'लांनाय लकसभा बिसायख'थिया धुबुरी बियाबनिफ्राय असम गण मार्चनि मदद होनायाव उदां बिजाथि महरै बानायनाय सुकुर आलिया थांनाय 2-3 दान सिगांनिफ्रायनो देहा गाज्रि जागासिनो दंखायोमोन। गिबियाव बिसायख'थिखौ लानानैनो बेबायदि हालोदा जादों होननानै सन्देह खालामनायबो जादोंमोन। धुबुरीनि उदां बिजाथि सुकुर आलिया देहा फाहामसालियाव। धुबुरी लकसभा बियाबनि उदां बिजाथि आरो ससियेल मिडियायाव बयजोंबो सावरायजाग्रा सुकुर आलिया देहा फाहामसालियाव। बिस्तिबारखालि गवालपारानि फ्लरेन्स हस्पिटालाव एडमिट खालामदों सुकुर आलिखौ। मिथिनो हानाय बादिब्ला सुकुर आलिखौ थाबैनो अपारेशन खालामनो गोनां जानो हागौ। नाथाय मा बेरामनि थाखाय सुकुर आलिखौ हस्पिटालाव एडमिट खालामनो गोनां जाखो बेनि बागै दासिमबो मिथिनो हानाय जायाखै। अब्लाबो माखासे समनिफ्रायनो सुकुर आलिनि देहाया मोजां नङामोन। बबेखानि बावैसो बारग'लांनाय लकसभा बिसायख'थिया धुबुरी बियाबनिफ्राय असम गण मार्चनि मदद होनायाव उदां बिजाथि महरै बानायनाय सुकुर आलिया थांनाय 2-3 दान सिगांनिफ्रायनो देहा गाज्रि जागासिनो दंखायोमोन। गिबियाव बिसायख'थिखौ लानानैनो बेबायदि हालोदा जादों होननानै सन्देह खालामनायबो जादोंमोन।